एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ मा होननो आं इखो जोङो हासबेन्डजों आंजों सालबारि थांनो नागिरदों आरोना एसे बेंकनि खामानि दङ दिनैहाय सम मोननायावनो खालामना लाखानोसै आरोना आंना थारमाने मा होनो एटिएम कार्डआनो दाबो मोनफैयाखै आरोना बेखौनो एप्लाइ खालामनो थांनो नागिरदों माने गोदानहाय ओमफ्रायो नोंथांमोना नायलांदो बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ बिदिनो बेंकनि खामानियानो जागोन आरोना दिनैहाय बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै लोगोसेनो बिमादै मोनानि न'आथ' खाथियावनो नालाय सालबारियावनो ओमफ्राय बेयावबो हाबबोनोसै आरोना हासबेन्डजों आंजों दायो ओंखारबाय ओमफ्राय नै दायो आं ओंखारखांनानै लामायावहाय इन्ट्र'खौ लाफैबाय आरोना दिनै बिराद माने सान्दुंबो गोरसा ओमफ्राय आला खालाम मोनजोबदों आं मानोबा मिथिया बोरैबा रिन्दाव रिनसि मोनगासिनो बालुलु थांनोबो बादोंमोन आङो ओमफ्राय उपाय गैयाना दा थांनांसिगोन आरोना मावनांगौ खामानिखौ समावनो मावनानै लाखानांगौ नङाबा उनावहाय बिदिनो लेट जालांबाय थायो आरोना जिखुनु खामानिखौनो मानसिया मावनांगौ टाइमावनो मावनानै लाखानांगौ आरोना बानायखौ दोनथ'नानैबाबो स' बिनिखायनो आंबो दायो थांनो नागिरबाय नोंथांमोना बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम थौदो थांसै सालबारि मोनफैनानै जोङो बेंकआव थांना फैबाय आरोना ओमफ्राय नै दा आंना हासबेन्डआ इसानावनो जिरायनानै नै फिलआप खालामगासिनो आरोना दा जाबाथाय थांफिननांसिगोन आरोना ओमफ्राय दसे जिरायथ'फैबाय नै जि गरमखा सान्दुं गोसाथार नंगौना मा बेसे गोबाव नांबावगोनबा आङो दायो नै न'आव फैग्रोबाय आरोना लोगोफोर हासबेन्डखौ गारबोथ'नांबाय आङो हाखु दाखु फैब्रबनांबाय आरोना न'आव हासबेन्डखौ गारबोथ'बाय आरोना मानो होनना बुङोब्ला जों जा खामानियाव थांदोंमोन बे खामानिया जोबथ'वाखै आरोना दा हासबेन्डआ फैथोंसै आं हाखु दाखु फैब्रबनांबाय मानो होनना बुङोब्ला ओंखाम संनो न'आवहा रावबो गैया जोंहाथ' रावबो गैया नोंथांमोना मिथिखायोना जायफोरा आंखौ माने सानफ्रामबो नायो जोंनि भिडिअखौ बिथांमोना मिथिखागोन जोंहाथ' रावबो गैया ओंखायनो आङो माने हासबेन्डखौ गारनानै फैब्रबनांबाय आरोना न'आवहा ओंखाम संनांगौ नालाय ओमफ्राय दा हासबेन्डआनो मावगासिनो आरोना खामानिखौ बेंकनि खामानिखौ आंहा जिहेतु आं दहायनो बुंदोंमोन ना इन्ट्र'आवनो आंहा माने एटिएम कार्ड मोनफैयाखै होननानै बेखौ माने खोन्थाखादोंमोन आरो एप्लाइ खालामफिननांगोन होननानै आंखौ खोन्थाहरखादोंमोन सानसेखालि थांनायाव खिन्थु खालामनाय जायाखैमोन आरोना दिनैसो खालामफिनबाय दा गोनांथि जादों नालाय खालामनो गोनां जाबाय उपाय गैया ओमफ्राय दा हासबेन्डआनो खालामबाय दंथ'यो ओमफ्राय दा आंखौ थिनहरग्रोबाय आरोना आं हाखु दाखु गारना फैब्रबबाय नङाबा सानैबो एखेलेगे फैनो हागौमोन दा आङो दाउदै लाना फैखादों बे दाउदैखौनो आङो जानना होग्रोबाय आरोना हाखु दाखुनो दाबो मेंगायाखै आंखौ जा हाखु दाखु फैबाय फिलफिला गंसेयाव गाखोनानै आरोना जोंनावथ' मेल्ला फिलफिला मोनखायो नालाय दाना फिलफिला नङा सोरबा सोरबा फिलफिला होनबा बुजिया आरोना थथ' होनबासो बुजियो थ' आङो जोंनाव मेल्ला थथ' थाखायोना थथ' गंसे हमनानै न'सिम फैबाय आरोना आङो हाखु दाखुनो ओमफ्राय दा आङो दाउदै रुगासिनो दङ लोगोफोर खानाय सानाय आइलि जाइलि नायलाय आं खानायखौबो खानो रोङाखै दाबो हाखु दाखुनो दा बिमामोनाबो न'आव गैया नालाय मोनफैबाथाय दाबो ओंखाम मोनाखै नामा होनना सानगोन ना बिसोरो माने जों जे सालबारियाव थांदों बेंकनि खामानियाव बेखौ मिथियाखै आरोना आइमोना जोङो थाब जागोन होननानै थांदोंमोन नालाय दा टाइमा 2थायानो जालायबाय आरोना लोगोफोर दा ओंखायनो आङो जल्दि ओंखाम ओंख्रि संग्रोनोसै दाउदैजों आलुजोंनो संनोसै आरोना आङो आथुर आथुरद्राय जाबाय दा नै 2थानि एसे बारनोसैयानो आरोना ओमफ्राय हासबेन्डआनो मावथोंसै दा माबा मोनसे गोनांथि जायोबा फदनो थांसिगोन आङो माने ओमफ्राय बिदिनो जायो आरोना न'आव रावबो गैयाबाथाय उपाय गैया बिदिनो फैब्रबनांगौ जायो टाइमनि खामानि टाइमावथ' मावखानांगोन ना ओंखाम ओंख्रि संनाय मानाय बेथ' सानजौफुआव जोंहा रावबो गैया जाहैबाय नालाय संखानांगोन ओंखायनो माने गासिबो माने संनाय जानायनि रेसपन्सिबिलिटिया आंनावनो आरोना संनानै जाहोनाय मानायखिनिया आंनावनो आरोना रेसपन्सिबिलिटिया आंनो माने न'खरनि बयखौबो सोरबा आलासिफोर फैबाबो आंनो आरोना रावबो गैया नालाय आंनो जाखानांगोन अभियासलि आंना बुंनायाबो जादसो ओमफ्राय दा मेंगालायला आंखौ नै रायलायनायसो जाबसो बांसिनसो मेंबाय दाउदैजों आलुजों संगोन नालाय आलु ओमफ्राय सामब्राम दरसे लाबोखाबाय बेयावनो लेमनोसै आङो नै दाउदैया जासिगोनानो आरोना लोगोफोर नै दैबा रुबाय साबबानि नै आलुखौबो हानानै सुना लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर आङो दायो
ओंख्रिखौ जानना होबाय आरोना दाउदैजों आलु ओमफ्राय दायो ग्रोबनो आइमोनाबो मोनफैबाय आरोना आइजों बाबाजों मोनफैबाय ओमफ्राय दाथ' गोजां बोथोरनि सम ओमफ्राय दाथ' लाइ लाफा बेसर ओंखारबाय मेल्लानो ओमफ्राय जोंना बिमाया ओरैबायदि मोजां मोनो लोगोफोर मैगं होनबाथाय मार मोजां मोनखायो आरोना ओरैबायदि मोजां मोनो माने सामफ्रामबो संना होबा सामफ्रामबो जागोन आरोना जोंहा आइया बिराद मोजां मोनो मैगंखौ ओमफ्राय नै बिनिखायनो दायो दाउदैजों आलुजोंथ' संखाबायानो आङो ओंख्रि रोसि थेब थेब ओमफ्राय आरो नै दायो बेसर मैगंखौ आइया सायना होबाय आरोना दायो आङो संनोसै नै बेसर मैगं गोरलै गोरलै जि मोजां मोजांखा नै ओमफ्राय आरो दुन्दिया गोरलै लाबोदों दुन्दियाथ' बाथोन जाबाय थानाय जायो नालाय दायो दुन्दियानि सम ओमफ्राय बिथिंजा नै जोगोनार लाबोदों थाइसे ओमफ्राय बिदिनो न'आव नांनाय माबा माबि बुस्थुफोर लाबोदो सिनि सापात ओमफ्राय बिथिंहा मा दङ बिथिंहा आपेल दङ नै आपेल थाइनैसो लाबोदों ओमफ्राय बानलु बेखिनियानो आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो मोनसे बुस्थु लाबोदों बिराद गोबाव जाबायमोन आरोना एम्फौ लाथाखौ ओरैनो एवनानै जासिगोन खोमा आंथ' बांद्राय जाबाङा एसे बिदिनो मासे मानै जायो आरोना बारा जाबाङा आङो दाउदै ओंख्रिया नै गोदौगासिनो आरोना लोगोफोर नै बिथिंजा ओंखामखौबो जानना होखाबाय आरोना लोगोफोर एम्फौ लाथा लाबोदोंमोन नालाय एसे नै दहाय बुंदोंमोन ना आङो नै बेनो आरोना नै एम्फौ लाथा आं बारा जाबाङा दै लोगोफोर आं बारा मोजांबो मोनबाङा इसोरो जागोन आइ बाबा मोना ओमफ्राय हासबेन्डआ जागोन ना जायाथाय मालाबा जायो मालाबा जाया बेबो दा एवना होनांसिगोन आइजों बाबाजों साराय गोदानबो लाबोफादों आरोना नै गेदेरखौनो लाबोबाय आरोना एबारो मानो होनना बुङोब्ला नोंथांमोनाबोथ' मिथिखायो नङा होमबा दायो जोंना लास्ट डिसेम्बर फैसिगोनानो डिसेम्बर हाबसिगोनानो दा नै दाथ' नभेम्बर ओमफ्राय डिसेम्बरनि लास्टआवथ' बयबो पिकनिक जाखायो न'आवनो जा अबावबा जेन'बा जिखुनु पिकनिक प्लेसावनो जा मा होनो गोजाम बोसोरखौ बिदाय हरनो थाखाय बयबो लास्ट डिसेम्बराव पिकनिक जाखायो नङा होमबा बिनि थाखायनो माने जोंहाथ' बोसोरे जाखायो न'नि गोजाबाबो जाखायो नालाय जोंहा जमानो ओंखायनो माने आलासि उलासियाथ' फैखायो जोंहानाव लास्ट डिसेम्बराव मोनफ्रोमबो बोसोराव आरोना लेंहराबाबो सासे सानैबाबो फैखाथारो आरोना ओमफ्राय आरो बिदि पिकनिक जागोन होननानै मिथिखादोंबाथ' आरो बुंनोनो नांला आरो आंबो मोजां मोनखायो नालाय जेसेबां मानसि बुरजा एसेबांनो आलासि उलासियाबो बुरजाथार जाहैबाय नालाय जोंहाना ओमफ्राय दा बिनिखायनो नै सारायखौ गेदेरैनो लाबोबाय आरोना लोगोफोर जोंहा नै मोजाङानो जाथारबाय एसे गेदेर साराय नांखागौमोन जाहानो दा लाबोबाय मोजाङानो जाबाय पिकनिक जानायावबो सोलिसिगोन आरो न'आवबो आलासिफोर बुरजा फैबाथाय न'आवबो माने बाहायनो हासिगोन आरोना ओमफ्राय नै लोगोफोर आङो बिथिंजा आरोबाव दायो बेदर एवगासिनो आरोना दाउ बेदर बाबाया दाउ बेदर लाबोना होफैलायबाय आरोबाव बिसोरो माने दाउ बेदरखौ माने दायो टाइमाथ' बेलासिनि बाजार बानायनाय सम जाखाबाय नालाय ओमफ्रायो माने ओंखामा मोनथ'यैखाय माने बाबाया सकआव थांदोंमोन आरोना खाथिनि रुपहि सकआवहा थांनायाव आरोबाव बेदरखौ लाना फैबावबाय आरोना ओंखायनो आं दायो नै गासिबो मोनजोबनायनि उनाव दायो आङो बेदर एवगासिनो दं आरोना दाउ बेदर बे बेदरखौ आङो बेसर दानि सायनानै सोमना दोननाया बेजोंनो एवबाय आरोना लोगोफोर नै लोगोफोर दायो गासिबो ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय आरोना दाउदैजों आलु संबाय ओमफ्रायो मा होनो दाउजों बेसर एवबाय ओमफ्राय बेसरजों ना एम्फौ लाथा एवनाय ओमफ्राय दा ओंखामा जानो सम जाबाय आरोना लोगोफोर आं जानाय मानायफोरखौ भिडिअ लाबाय थाला बांद्राय गोलाव जालायगोन आङो चेलेन्ज भिडिअ लाबोगोन होननानै दासिमबो लाबोनो हायाखै आरोना लोगोफोर दिनैबो बिदिनो जोंनि खामानिनि थाखायनो थांलाय फैलाय जाबाय थानांबाय आरोना मोना गाज्रि मोननो नाङा जेब्लानो सम मोनो फ्रि जायो होमबानो आङो गाबोन नङाबाबो सबनियाफोरबाबो लाबोनो नाजागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा चेलेन्ज भिडिअ लाबोगोन होननानै आं दासिमबो लाबोनाय जायाखै स' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअजों स' बाय बाय दिनैनि थाखाय